जानायाव लोंनायाव बायदि बायदियाव खालि बेखौल' सानफ्लांबाय थासै आं। लेक अफ एक्सपिरियेन्स। बेखायनो आं बायदि बुरजा एक्सपिरियेन्स लानो थाखाय क्लास मोनसेयावनो खनले फरायनांगौलै जाम्बा। आदसा जानायाव लोंनायावखौथ' बुजि मोनबाय। बै बायदियासो मा बुस्थु बेलाय? बुगुर खानाय स्टाइला नस्थ' जायोलै। आदै मोजां मोनबायलां बै सिख्लाखौ। गाबोननो आइ लाभ इउ बुंसै नामा? आइ लाभ इउबो बुंदो, सब खुदुमखादोबो। नुवाखै बै लिरगिदिङा फिल्माव लिंसार एक्टरा लिनाखौ प्रप'ज खालामनाय लोगो लोगो खुदुमनाया? जानला मोनला बुंबाय थायो। फै Come in. सेंग्रा नों खिन्थु सिमा बारबाय। आं सिमा बारनो मोजां मोनखायो। आं आगोलाव बुंखादोंमोन नोंसिनो आंनिफ्राय जेबो खामानि मोना होननानै। आरो आं आगोलबो नोंखौ बुंखादों बै खामानिखौ जों मोनाबा आं नोंनि थाखाय खैफोद जागोन होननानै। नोंसोर मिथिगौ बे खामानिया बेसेबांनि? 50 crore। अब्ला नोंसिनाव बेखिनि राङा दङ? गैया। आरो मा नांगौ? मानो नांगौ? अब्लाखि नोंसोर बे खामानिखौ मोजाङै मावगोन? मावा, गासिबो जाजोबगोन जों। ननसेन्सफोर। नोंसिनि थाखायनो दिनै बिटिसिआव मोनसे मोजां दालां, मोनसे मोजां लामा गैया जालांबाय। ओंखारलां आंनि रुमनिफ्राय। ओंखारलां। ओइ, सैमान लान्जाया मालाबाबो सिदा जाया। नेक्स्टआव आं नङा, आंनि आदासो फैगोन। बेटार। दिनै माथो थालानो मिलाया जाखोब्रा। आंनि थालजों थाल मिलायफायाब्ला जायो आं बेटार। आदै रबिराम, गोख्रै चाइना दलिलाव होदो, नङाब्ला नोंथ' मिथिखागौ बियादै गेदेरनि आखला माबायदि। नों मानो इसिबां अन्थाइ बिखा गावनि बिबथैखौनो बेबादि आखल दिन्थियो? आं नोंनो बे सम्पथिखौ होनो हानाय नङा। होनो हानाय नङा? मा राव जाखो बेलाय? आदै रबिराम, 60 बोसोर जालायलांबाय, दासिमबो जानोनो अहायासै नामा आदै? दा आंनि हाखौ गोबां गोरिब सुबुंफ्रा आदि लादों, माइ गायदों। आं सानदोंमोन बे माइखौ हाहोग्रोयोमोनबा। दा जेखुनु नोंनो मानिथाराब्ला आं माथो खालामबावनो? आं सहिखौनो खालामनानै होनोसै। माथो आदैया साइन होबायलै। आदै नायहरलाय गोजौआव, मादैया नोंखौ लेंहरगासिनो दङ। आदा मा बिरखो? आदैखौ गावबाय माथो। हर आंबो खेबसे गावनि। ओइ रथ' फंबाय, मानसि थैयोब्ला गाबनायनि माखासे नियम निथि दङनो। आं एसे गाबनि। आदै दिनै नों जोंखौ गारना थांबाय। मा जाखो नों आदै दिनै? मा जाबावनांगौ जाखो आदै जोंहा नों गैयाब्ला? हैद जाबाय, बारा गाबनो नाङा। दैखांना गारहैदो बेखौ। आदा जों कन्ट्रेक्टखौ मोनबासै। मा नाम बे इन्जिनियारनि नामा? सोमखोर। ओइ आदा मा खालामदोंब्रा? ओइ मोनथायखौ नेबाय दं आङो। आदा बुरजानो? आदाया गरनै लुखुन जानोसै? जाम्बा बे गरनैया नोंनिसो, नोंना उदै फिसा। आदसा आदा, नों मोनसे खोथा सोंनि आङो। बे कलेजाव बेसे गोबाव जाखो नों फरायनाया?
माथो दाबो क्लासखौनो जानो हाया बेनो मोनसे कुइसन जायो नामा एक्सपिरियेन्स होननानै बुंदों एक्सपिरियेन्स आफाया बुंदों मोजाङै एक्सपिरियेन्स ला आफा जेसेनो एक्सपिरियेन्स लागोन एसेनो नलेज मोनगोन नोंसोर बायदि नखल लायै लायै एग्जाम लिरनायबा मा लाखावनो एसएस अफिसार जाखांसै आइदै है बेनाबाथाय है मा सिख्ला प्रप'ज खालामनो नागिरनानै एसेबां गोबाव हाबाब मा एथ'बां हाखु दाखुब्रा प्रप'जखौ आंखौ नङा नोंखौसो होगोन बादि मोनबाय आं माथो अब्ला आंनो होनोसै ओइ साननैसो मोनजानो गोनाङाबो गोमागोन मिथिबाय एथ' मोजां मोनो नों बेखौ गावनि जोंनिख्रुइबो बांसिन मा गोसोथोलायनायलै बेलाय लोगोखौबो सिनायलायो जाम्बा दानि दिनाव मालाय सेंग्रा सिख्लाफोरा जाङि सोलायनाय बायदि थाब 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 सोलायो गोसोथोलायनायखौ बिनि गोसोथोनाया थारैनो जोबोर गोथार नै थोद आंहा दिनै क्लासाव जोबोद लाजिखांनायसो मोनदों मानो बे रिप्रडाक्सन चेप्टारखौ होआब्लानो जासै क्लासाव आंहा जोबोद लाजिनायसो मोनो थोद जाम्बि बे चेप्टारखौ फरायाबा बोरैथो डक्टर नार्स जानो हानांगौ जाखो जाम्बि ओइ हनै नोंनि फिउचार रिप्रडाक्सननि मेस्कुलिन जेन्डारा एक्सकिउज मी थादो नोंहा आंहा एसे खामानि दं दिप्ति गाज्रि मोनाबा आं फंसे खोथासो बुंनो नागिरदोंमोन मा खोथा आं केन्टिनाव रायलायनोसै नामाथाय नाङा बेयावनो रायलायजागोन गरमथार माथो दिनै गरम मोनाखै नों बोथोराथ' दिनै एसेबां गरम नङा नोंखौ नोंनाया गरमलै दिनैहाय गरम गाबोन रायलायनोसै नामा दे बिदिब्ला प्रप'ज खालामग्रालायनो बेनो मा जाखो बेलाय ओइ रजे फाग्लि एग्जामा सफैगौ माखौ मारै नावलाबायखो हारे बे खोथाखौ आंसो नोंखौ होननांगौ मा लेखा नायनानै मिनिलागासिनो दं कहीं प्यार व्यार तो नहीं हुआ मा गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायखो हरफ्राव आननोन नाम्बार आं हमाहाय एफा मोनायावहाय हमदो हमना बियो नोंनि साल नङाथ' ओहो नङा मा गाज्रि सानो बोरो हर आं रायलायनि नाङा दे आंनो हमगोन हेल' नों रजे नंगौना औ नाथाय नों सोरमोन आं मोनथाय दहाय कलेजाव लोगो मोननाया एसेबां मोनायाव मानो हरनायमोन बेलासिनिफ्राय नाजा दासो कल खालामनो हादों आं दहाय बिराद ट्राइ खालामदोंमोन आं नेटवार्क प्रब्लेममोन नामा नङा मानि गोसोआव रायज्लायनो साहस जायाखैमोन नालाय दासो हादों साहसालाय मा खोथा बियो आं नोंखौ हारसिं लोगो हमनो लुगैदों हारसिं नाथाय मानो जिंगा दासि गाबोन कलेज गार्डेनाव 10 AM हेल' साला फन काट दिया दिप्ति नाम्बारखौ नोंनो होखादोंना नो नोंनो होखादोंना साला नोंनो होखादों मानो होआ नोङो सोरनि पारमिसन लानानै नोंथांमोना बिसिम हाबफैखो सारोन मोसौआ मालाबा सोरनिबा आबादखौ सोंनानै जाफेरनाय खोनादोंना मा पारमिसन बेलाय बेबायदि इउजलेस खामानियाव टाइम पास खालामफैयाखै आं बेनिखायनो सारोन मोसौआ माब्लाबा गंसिफाय जायो फाग्ला बुरबाय नामा
नङा बेटा आंनि थालजों थाल मिलायाबा जायो आं बेटा सानथिं बाथिं मा सिमां नुदों नोंलाय जायफोर सिमाङा हरावल' नङा सानावबो नुजायो बेफोरबादि सिमाङासो मोगथां महर लायो मा गेसाव गेसाव दाइलु होगासिनो नोंलाय कुल डाउन फंबाय कुल डाउन ओइ अफसार बाबु मा सानखो नोंलाय खामानिखौ जोंनो होमारगोन ना होमारा नोंनो बेसेबां पारसेन्ट नांगौ बुंल'ना आं होगोन ना फंसे खोथाखौ आङो खनले खनले बुंनो गोसो गैया दरजा बैथिंजाय नोंथांमोना ओंखारलांनो हासिगौ कुल डाउन फंबाय कुल डाउन I said get out नोंथां होनलायनानै जोंखौ आउट खालामबायब्ला होमबाथ' जोंहा बेसेबां सन्मान दं बिदिब्ला दिनैसो मिथिबाय आं आइ अफसार बाबु नोंनि जिउनि उननि सावथुना बोरै बोरै जालाङो नायलांनायल' थादो आं सानखादोंमोन नों थारैनो फैगोन होननानै माला फैयालासिनो थाफेरा आंलाय मा मोदाय गोसोम नुनाय बायदि बादावलाबायखो नोंलाय मोदाय गोसोमजों नोंजों मा फाराग दं बाब इसे अफमान लाजिबायलां आइ एम स्केलेटनसो मा मोदाय गोसोम बेलाय हनै रजे फैगौ ओइ नों थांद'लाय थांद'दो ओइ मा थांलायनांगौ खुदुम नाया आङो ओइ नों थांद' नायालै आङो फैगौ थां होदो थांलै नायगोनलै बेटा दे बुंदो मा बुंनो सानामोन आं मिथिगौ आं जेखौ बुंनो नागिरदों बे खोथाखौ नों आन्दाज मोनखाबाय थेवब्लाबो आं गावनो खेबसे बुंबावनोसै रजे आं नोंखौ मोजां मोनबाय आंनो साननो थाखाय सम नांगोन रजे आं एसे आलादा स्टाइलनि सेंग्रा सम लानायनि उनाव नोंनि रिजाल्टआ पजिटिभ बा नेगेटिभ ओंखारो बेफोरजों आंहा जेबो सोमोन्दो गैया नाथाय जुलिखौथ' आं नोंखौनो लाखागोन बाय हुक अर बाय कुक आयौ दानो हाबानि खोथा सानखाबायबो माथो गथ'आनो सानै जाबावनोसै जोंना आं राजि जायाबालाय अरजाया खावनानै लायगोन आं गुबुन हौवा लायोबा बल गेलेनायनि हुदा दंखायो बलखौ जेरै अख्राङाव जोखोगोन बेबादिनो जोफ्रुजोबगोन आयौ मासि गाज्रि बियो ओइ मा सानांगौ आं दा नोंनि गोसो मा सानो सानदो अ अके दा बिदिब्ला मेबि माने अके मार ना नङा ओइ मोजां फाइनाल खोथा बुंखा नङाबा आं गाबोननि मेट्सआवहाय बाहागो लानाय नङा गाबोननि मेट्सआवहाय बा गल सोनानै देखाय अब्लासो आं नोंखौ अफेन आइ लाभ इउ बुंगोन थैखाबायलै नों आइ लाभ इउ नामा मा गरबाल' सोब्रेजोबगोन आं दतमा कलेजआ गल सोजेनबा स्क'रा जाहैबाय 1-0